फुंनि हारसिं थाबायलांगासिनो आरोना न'निफ्राय एक्सारसाइज फुंनि। हेल' एभ्रिवान, गुड मर्निं आरोना गासिखौबो फुङावनोहाय ब्लग स्टार्ट खालामदों आरोना। स' आं दिनैहाय माने बेरायनो थांनो नागिरदों आरोना। स' बेरायनो थांनो नागिरनायखौनो नोंथांमोननो आं जेसे हायो आङो शेयार खालामनो नागिरदों आरोना। थ' आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनोब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौहाय नायलांबाय थादो आरोना। आरो सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलावहाय प्लिज अननानै आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो आरोना। स' आङो दायो माने बेरायनो माने मोनसे खामानिनि थाखाय थांनो नागिरदों आरोना आङो मोनसे खामानिनि थाखाय। थ' बेखायनो आङो खामानिजों थांनायजों लोगोसे नोंथांमोनखौबो आङो लोगोआव लांफानो होननानै आं सानदों आरोना। थ' जेसे हायो आं शेयार खालामलांबाय थागोन। आङो गुवाहाटियाव थांनो नागिरदों आरोना। थ' गुवाहाटियाव थांनो नागिरनायखायनो गुवाहाटिखौनो बाहाय नोंथांमोननोबो आङो बेरायहोफानोसै आरोना। लोगोसे थांनायाव माबायदि थांनोसै आरोना। मानो होनबा गारिबो गाखोनो हाया आङो, ओरैबायदि गोबाखायो आरोना। दाबो साहा लोंबाय, साहा लोंनानै मुलि जानानै फैबाय आरोना। थ' बेखायनो मुलि जानाबो माबायदि जायो मालाबाथ' गोबायो मुलि जाबाबो। बेखायनो नोंथांमोना आं शेयार खालामलांनो होननानै आं भिडिअखौहाय खालामनाय जाबाय आरोना। थ' नायलांबाय थादो आरोना नोंथांमोना, जेसे देखायलांबाय थानोसै गुवाहाटि थांनायखौनो आरोना। थ' बारा गिदिर नङा, फिसा खामानिनि थाखाय थांनो नागिरदों आरोना। बेखायनो माहा बेरायनाय जायो, बेरायनायजों लोगोसे नोंथांमोननोबो शेयार खालामनोसै आरो आं भिडिअखौहाय। थ' बिदिब्ला नायलांबाय थादो आरोना, थांबाय थानोसै आङो। हारसिंनो थाबायलांगासिनो आरोना आङो, मोनहैयाखै माने मोनहां जाथारबाय आरोना। थ' हारसिंनो थाबायलांगासिनो, फुरा भिडिअ'आनो थाबायनायजों लोगोसे मावजोबखाबाय आरोना। उनथिंबो रावबो गैया, सिगांथिंबो रावबो गैया, हारसिं थाबायदों माने गारि लाना फैयासै आरोना। मर्निंनि माने थाबायनानै थांसै आं होननानै, एक्सारसाइस जाथावथावहाय। मानो होनबा फुङावथ' सिखारनानै बिदि बेरायनाय जाखाया, ओंखायनो दिनैनो बे थांनायजों लोगोसेनो गुवाहाटि थांनायजों लोगोसेनो फुंनि एक्सारसाइस हिसाबै थाबाय फैबाय आरो आं, गारिजों थांबाय थाला होननानै। थ' हारसिंनो दायो थांगासिनो, थाबायलांबाय थानोसै आरोना। नायलांबाय थादों बिदिब्ला, मेंजोबखाबाय फुरा हारसिंनो जि थान थाबायबोनानै आरोना। जोंनिया बिराद आनलाकिखा दिनै। गुवाहाटि हांनो नामायनाया बासानो गैया। दा थांगौमोन, साहा लोंखांबाय आरोना। डिमापुर थांनांगौ, ओरैनो माहाय दावबायखांनाय बायदि लाबोगोन सौखानि जन्दिस। टिकेट दाननोसै। नेदों आरोना। मोनफैबाय आरोना गुवाहाटि। दा बेरायहैनोसै गुवाहाटियाव मोनफैबाय आरोना। दा मानसि थांनाय जायोसै, नै आनैमोन आमाइमोन जमाहाय। बोलो होदों गरमाव। दायो आरो थाबायनानै माहा जनो मोनगोन जासिगोन। पुरा माने दखाननि जिसो लांफैनायमोन आरोना गुवाहाटियावहाय। थ' दायो नै थफ्ला थफ्लि लाजोब्बाय आरोना। बहुद गोजौ फेन्सि बाजारावहाय हाबदों जोङो। फेन्सि बाजाराव हाबदों जोङो, जि लानांगौ सामान सब लाबाय आरोना। थ' आङो न'आव मोनहैनानै आं जेसे हायो नोंथांमोननो शेयार खालामगोन, देखायगोन आरोना ड्रेसफोरखौहाय मा लाखो।
आथिंखौ हमथानो नामायलाय लाङोलै सो बिग्राफ्राबो जादसो आयौ गाहायलाय लांदो बजार खालामनानै नै नानिहाबो दायो माबानो हांसै गोलोम फुजोबना अबस्थायानो खाराब दायो नै स्टेसनाव हायबाय आरोना नै थफ्लायानो थफ्लासै थांसै आरोना दायो स्टेसनाव दंफायो गाखोसै रङिया मोनफैनानै दङ आरोना रङियाव मोनफैबाय रङियानिफ्राय आरो उदालगुरि थांनानै नांगौ एसे बेखौ लोंसै वारेस लोंसै उदैफोरा बोरैबा जाजोब्बाय मोनाफैखाबाय आरोना जोङो दायो 7-8 बेसनिसिम स्टेयानो गैथ'ला स्टेयानो गैला आरोना रङिया मोनफैबाय ओरैबायदि गुवाहाटियाव दखान निजिलायदोंमोन ओमफ्राय खरस खालामबाय माबाय दा रङियानिफ्राय आरो उदालगुरि थांगोन उदालगुरिनिफ्राय आरो भैरबकुन्द थांनायसिगोन आरोना दायो दसे रेस्ट लानोसै मानोसै लोंना लानोसै थान्दा आरि दालाय ओंखाम संनानै जालायलायबाय फन लागानाय कुनिफ्रायसो फन नेक्स्ट मर्निं आरोना थ' मैयाहाय गुवाहाटि थांनाया ओमफ्राय गुवाहाटि थाङै मायोहाय फायनायावनो मोनाखाबायमोन ना रङियावनो गोबावैनो नेनो गोनां जाबाय ओमफ्राय जोङो न'आव मोनफैनाया हरनि 8टा जाहैदों आरोना ओमफ्राय हरनि 8टा जानानै ओमफ्राय आं माने स्कुटियावसो फैनाय जाहैदोंलाय दे ओमफ्राय जिफोरखौ लानाय मानायाव डिस्टार्ब माबानानै भिडिअफोरबो खालामनाय जायासै आरोना भिडिअफोरखौबो लाबाय थानो बावस्राबाय आरो माने थुब्ला थुब्लिदोंनो माने भिडिअबो मोजां लाजोबनो मोनासै आरोना थ' थांनाय मानायफोरखौ ओमफ्राय मा बाइक आं नोंथांमोननो शेयार खालामनो हायासै आरोना बे भिडिअनि गेजेरजों थ' आं बे थांनाय फैनाय भिडिअखौहाय आं बेसेयावनो दोनथ'नो सानदों आरोना मानो होनबा ड्रेसनि बादै आं मा लाबोखो मा शपिं खालामनानै लाना फैखो ओमफ्राय दखाननि थाखाय आरोना थ' मा लाना हायखो आङो नेक्स्ट भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो शेयार खालामगोन आरोना थ' गांसे गांफा देखायगोन आरोना थ' सिख्लाफोरनि थाखायबो मोजां आरो सेंग्राफोरनि थाखाय आरो गथ'फोरनि आरो बिमाफोरा भिडिअखौहाय नायदोंबा गथ'फोरनि थाखायबो ड्रेस लाना फैदों आरोना आङो थ' गथ'फोरनि मोनगोन सेंग्राफोरनि मोनगोन ओमफ्राय सिख्लाफोरनि मोनगोन सिख्लाफोरनि लं पेन्ट स्कार्ट ओमफ्राय क्रप टप बिदिनो लाना फैदों आरोना आं मा लाना फैदों आं नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअनि गेजेरजों देखायगोन नोंथांमोना आंनि नेक्स्ट भिडिअखौ नायनो थाखाय नेबानो जाबाय ओमफ्राय ड्रेसफोराथ' बहुत मोजां दे नोंथांमोना नायबाथाय पसन्द जाजोबखागोन आरोना थ' बिदिब्ला आं दिनैनि भिडिअखौहाय बेसेयावनो दोनथ'नोसै आरोना थेंक इउ स' माच जायफ्रा आंनि भिडिअखौहाय नायबाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ थ' आं बिदिब्ला दिनैनि बे भिडिअखौहाय बेसेयावनो दोनथ'नोसै आरोना बाय बाय